हाय गोजोननाय थाबाय जोंहा सालथे बुलायनांगौ आरो ना बिदा फंबायबाबो सालथे गासिबो खुलुमनाय थाबाय जोङो ना हाबा हरखांनायनि उनाव 8 मंगल ना 8 मंगल होननानै बुङो बर'आवबो गोथारै हाबा जाखांनायनि उनाव माबा सिमफाय फैदों आरो बिमा बिफाखौ माबा जाहोफैदों आरो अमा जाहोफैदों आरो बेयाव थांनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर जों साथामजों नै रेडि जिरायनानै दं गसंनोसैबो जोंबो थांनोसैबो ओमफ्राय नुबाय थागोन दै आरो बेयावबो नोंथांमोना नायलांबाय थादो फारियै नायलांबाय था नै माथो नायाबोलै अ सार ओइ सालाम सार ओमफ्राय दा बेदर रानदों नामा अ आं बेदर रानग्रा सार भागा आंना जेरावखि जाया माने बे भागखौ मोनो आरो आङो बेदर एवनाय आरो बेदर राननाय आंना बेदरा बेनो ना बेनो अमा बेदर ओमफ्राय नैबेयाव बे मैसो ओमफ्राय नैबेयो माबा नाजों बिलाहि ओमफ्राय नै एकदम बियो ओमफ्राय नै ओरैजा बे माबामोनलाय नैबे नाथुर गोरान एवनाय नै बियो ओमफ्राय बे बानलु नैबे ना गोरान ओरैनो दिनै 8 मंगलनि ना मानि हाबा 8 मंगल 8 मंगल फिसाजोनो माने बायदिसिना बुस्थु हरनायनि हाबाफारि आरो सारा मा खालामदों नै रेस्टुरेन्ट ओंखाम संग्राफ्रा माबोरै जाखो बेफोरखौ खेवदोब्रा माबोरै गोलोमदै फुगारनो लादां संनाय खावनायफोर दं संनाय खावगासिनो दं ओरैनो बेसेबांसो जाहोनो हाखो जाहोनाया थांबाय खोमालै 1000 जनसो आरो दा फैबावगोन नामा 3000सो मथा मथि 4000नि खाथियाव दं एसे लदबदब होमबा लदबदब माने लदबबो होनथाव जाला गिदिरसो होनथासिगोन बांद्राय लदबनि गोजौआव अके आरो जोबजोब्बायानोथ' आरो ओंखामाबो एखेबारे फालं गंसे जोबनानै आरो नै जोबबावनोसै ओमफ्राय नैबे बर्थमान नैबे एसे आरो थोआ जादों नालाय बेखौ दांबावनोसै जोङो दा जिरायदों होनबा मेंदों एसे संनानै खावनानै एसे मेंनाय मोनदों बेनि थाखायनो एसे जिरायनानै दं दे आउट अफ चेनेल रंजालु चेनेल आं जाबाय हिनजाव गोदाननि बिबांनि फिसाला आं हिनजाव गोदाननि गिदिरनि फिसा बिदिसो आरो दै मावलै आंना बेयाव हम मोनसे लाखाय मावो बेयाव हमब्रा इयाव ओरैहाय आरो बै माल होनायफोरखौसो जाबाय आं माबा हमदों थांबाय था बोर सारस्रिना हो आफा इसोरनि नामाव दहाय सिबिग्रा आफा बोराइ बाथौ होननानै
oke. Moजाङानो. थिगानो बोर सारस्रिना हो जावसे आरो बिजामादै नै जोंहा बिथाङाबो थांदों ভাল এতিয়াহে দেখা পাইছে মানুহজনক ৰাতিপুৱা আহিছিল নে বোলে না জকালে আহিছিল আজি আহিছে আমি ক'ত যোৱা কালি আহিব কৰিব জানে মই ফিলগে দে একেলগে আহিছোঁ চবে ইয়াত থাকছে নহয় যাওঁ ক'ত যাও তুমি কোনবা লাগা লাগা যদি খা Taruh? Baik, senang nasi dah kan kau? Senang dengar. Baik. Nó khuya này nó hay ăn mà cũng có cái nguồn bà rau cái này. Đang buri áo, hạt mung lani à, khán giả thứ hai. Không, hạt mung lani. Đang buri áo.